मा बखिलाबाय थादोंमोन? नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लाना फैदोंमोन। दालाय माथो जाखो? रायजो राजाफोर, आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया। श्री प्रमद बर' सारनिनो जि अनजालि बिजि बा वाइफ बिथांनि हिन्जाव जाय दिनैहाय माने मेडाम भारुल भराली मेडामा मोनसे बर' मुभि बानायदों। बे फिल्मखौ बानायनायाव हयथ' माने गोबां बेफोरबायदि माने थाखा खरसा जाबाय। ओमफ्रायो नैबे दाहाल थुंग्रिखौहाय लिरदों जाहैबाय पंकज इस्लारि बानायनाय नैबे दाहाल मुभिखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन बावैसो समनि उनावहाय। आरो बे फिल्मखौहाय आखायाव लादों जाहैबाय भारुल भराली सार प्रमद बर'निनो अनजालि बिसि वाइफ होननानै बुंनांसिगोन। बिथाङा नैबे दाहाल फिल्मखौ बा दाहाल मुभिखौहाय बानायनायाव बिथाङा दायथ' लादों। बेफोरबादि माने बर'नि गेजेरावहाय बेफोरबादि माने जायफ्रानाखि थाखाफोर दङ बिसोरो माने फिल्म बानायनायावहाय मोनसे गोबांथार बेबायदि माने दायथ' लानानैहाय बानायनानै पाब्लिकफोरखौ मोनसे गोजोन होनो हायो दिन्थिनानैहाय। बेफोरबायदि माने जोंनि बर'नि गेजेरावहाय जानांगौ आरो। दायो लोगोफोर, नैबे भारुल भरालिजों बानायजानाय बा आखायाव लाजानाय मोनसे फिल्म प्रडाक्सन ट्रेलार होननानै बुंनांसिगोन। नैबे दाहाल मुभिखौ नोंथांमोना बावैसो समनि उनावहाय नुनो मोनसिगोन। बेनिखायनो थुदो अब्ला नैबे फिल्मखौ नोंथांमोना नायलांदो। थ' बिदिबा जायफोरनाखि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय लाइक खालामदो, ओमफ्राय शेयार खालामनानै होदो। हामबायसै, थेंक इउ। अब्ला थुदो भिडिअखौ नायलांदोनि। हामबायसै। जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था। खलथाफोर, खलथा गरंफोर, रेप खालामनो नामा? बे मबाइला सोरनि? गोबां बेफोरबायदि माने फिल्मनि माखासे एक्टिंफ्रा माबायदि जादों, सिनारिफ्रा माबायदि जादों, अन्नानैहाय कमेन्ट खालामदो कमेन्ट बक्सआवहाय। जाहाथे माने बिथांमोना आरोबाव माने फिन बेनिफ्राय साबसिन भिडिअफोर लाबोबावनो हायो बा मुभिफोर लाबोबावनो हायो। थेंक इउसै। आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय। बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन? नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन? गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो, नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन, बुजिदों? गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसोथोना लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो? आंनि आइ आफाया गारियाव थैलांबाय। इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै। मा बखिलाबाय थादोंमोन? नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लाना फैदोंमोन। दालाय माथो जाखो? रायजो राजाफोर, आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया।
जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथाफोर ओइ खलथा गरंफोर रेप खालामनो नामा बे मबाइला सोरनि Sure.